बहा थांनो फैदों नोंसोरलाय? बहा थांनो माने जों नोंसोरखौनो लोगो हमनो फैदों। नोंसोरजों मोनसे पार्सनेल खोथा दंमोन। ए माबा पार्सनेलमोन? जोंबो नोंसोरखौनो लोगो हमनो होननानै फैखादोंमोन। जोंबो माबा मोनसे सोंनो होननासो फैखादोंमोन। मा खोथा दंमोन नोंसोरलाय? खोथा माने खोथाया एसे गुबुनानो। फटिकलि नोंनो बुंनानै होलाय। माने नोंसोरो जोंनि हस्टेलनिफ्राय गोजा आन्डारपेन्ट खावनानै लाबोबायदों नामा होनना सोंनोसो फैदोंमोन जों। जोंलाय मानोथो नोंसोरनि गोजा आन्डारपेन्टखौ खावलाबायनांगौ जाखो? फाग्लि सोंबाय बायो नोंसोरलाय लासिंसिंनो। जोंलाय मानोथो नोंसोरनि आन्डारपेन्टखौ गाननांगौ जाखो? मोदला नों सिरिथार'। नोंसोरनिबो होमबा गोजा आन्डारपेन्ट गोमादों। आंनियाबोथ' दाख्लैनो गोमादों। नागिरनानो मोनाखै। मा नोंनियाबो गोमादों? सोरथो खावनानै लांखो होमबालाय? मा नोंनियाबो आन्डारपेन्टआ गोमादों आरो? खादानिलाय मानोथो बुङाखैमोन होमबालाय फैनो समाव? गाव आंनो खोन्थायालासिनो आंखौ बेयाव लानानै फैदों। फाग्लालै नोंबो आन्डारपेन्ट गांसेनि थाखायनो लोगो हमनो फैदों लासिंसिंनो। नोंलाय मा मिथिनो? गार्लफ्रेन्ड थानायाबासो मिथिगौमोन। गार्लफ्रेन्डआसो फार्स्ट गिफ्ट हरनायमोन बेखौ। नोंना गार्लफ्रेन्डआ आन्डारपेन्टखौसो हरनो गिफ्ट मोनदोंमोन आरो? मा जाजोबखोलाय दानि सिख्लाफोरा? बयफ्रेन्डनो बेफोरखौसो गिफ्ट हरग्रा। आंनिबाथ' बिसि ख्लाबना गारनासो हरगौमोन आं। सिरिथार'। सोरसो इमान मिथिया लांखोबा? मोननाय बारिखौ मम' बानायना जाथारगौमोन आं। माथो आबैसो। बहा थांनो फैयो नोंलाय? बहा थांनो माने बै मोदला आरो लावदुमखौनो लोगो हमनो फैदों र' आं। मा खोथामोन आबे? मा खोथा माने नोंसोरो गोजा आन्डारपेन्ट लांबाय बायदो नामा होननानै सोंनो फैदोंमोन। जोंलाय मानोथो नोंनि आन्डारपेन्टखौ खावला बायनांगौ जाखो? बुरै मानसिनिखौलाय आबैयाबो जात सोंनो हायोलै। नङालै आबौ, आंनि नङा, जोंहा बोरायनिसोब्रा। बे गांसे आन्डारपेन्ट गोमानायखौनो खेसें खेसें खालामबाय थादो जोंहा बोराया। आबैलाबो गोमादों होनबा? नै बै नुहुरनाय गोजाफ्रानो नंगौदां माथो। सोर थुनानै दोनदों बेयाव? नंगौ माथो। थुलाय खाथियाव थांनानै नायहैनोसै नंगौना नङा। थौ होमबालाय। बिदिसो। सोर थुनानै दोननाय बेवहाय? मानोबा थुनानै दोनदों बेयाव? ट्रेन लामाया बायनायखाय सोरबा गोजा नागिरनानै बेखौसो नागिरनानै थुना दोनफ्लांदोंदां। नंमारगौथ' ट्रेन लामाया बायनाय। मोजाङानो जाबाय दे। नोंसोरनि आन्डारपेन्टनि थाखायनो गोबां मानसिफोरा रैखा मोनबाय दे। नङाबाथ' गैलामोन लावबायमोन। नंमारगौथ'। थांसै जों होमबालाय।